बे समाव इजराइल आरो हामासनि दावहाखौ लानानै बिग ब्रेकिं निउज हामासाव गोथै सहखौ फबनो जायगानि आंखाल जादों। हामास आरो इजराइलनि दावहाया दिनैजों 10 सानाव आगान होबाय आरो दावहाया गिख्रंथावसिन जाबोगासिनो। इजराइलनि गाग्लोबनायाव हामासनि गाजायाव सानफ्रोमबो 100-200 हिजबुल्लाह आरो तालिबाननि उदखारिफ्रा जिउ जोबगासिनो। उदखारिफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफ्राबो हामासाव गोबां जिउ खहा। बे समाव इजराइल आरो हामासनि वार आपडेट गाजानि सायाव इजराइलनि गाग्लोबनाया थाद'नाय गैयै बम बारुदजों सोलिगासिनो दं। हामासखौ फोजोबस्रांनांगौमानि जिरायनानै थाया इजराइलआ आरो दायो इजराइलनि गाग्लोबनायाव गाजायाव लाइन गोथै सह। बे समाव फिन फोरमायबावोदि गाजायाव गोथै फबनो जायगानि आंखाल जादों। गाजानि मोनफ्रोमबो मेडिकेलफोरावबो सानख'हायै गोथै सह गोग्लैसोनानै थानाय खौरां मोनदों सुलुंनिफ्राय। गाजानि देहा फाहामसालियावबो जायगा गैया जादों गोथै सुबुंफोरखौ दोननो थाखाय। गोथै दोननो जायगा मोनैनि आइसक्रिम कारखानायावबो गोथै सहखौ दोननो गोनां जादों हामासनि गाजायाव। इजराइलनि गाग्लोबनायाव गाजानि सुबुंनि जिउ जोबनाया सानफ्रोमबो 100निफ्राय 500सिम बांगासिनो। इजराइलनि थांखि मुलुग बिखानिफ्रायनो हामासनि मान सावगारिखौ फोजोबस्रांनायनि आरो दायो गाजायाव इजराइलनि गाग्लोबनायजों गाजायाव गोथै सुबुंफोरखौ दोननोनो जायगा गैयै जानांदों। गोथै दोननो जायगा गैयैनि आइसक्रिम कारखानायावबो गोथै देहा दोननांगौ जादों होनना सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों।